खुलुमबाय आंनि मुङा कुन्जा बर' गिबियावनो आंनि आंगोनिबो आंगो आदै मादै आबै आबौ आदा आब' आरो लोगोसे फंबाय बिनानावमोनखौ आंनि कुन्जा बर' इउटुब चेनेलावहाय गिबियावनो बरायनाय बावहरबाय। आं दिनैहाय आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना अन्नानै आंनि खन्थाइ दोंसे सुजुनायखौ खोनासंलांदो। आं आवरायलांदिनि आरो आंनि खन्थाइ आवरायनायावहाय दायदोफोन गोरोन्थि जालाङोब्ला नोंथांमोना निमाहा होनांगोन। नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। बिदिब्ला फैदो आंनि सुजुनाय दोंसे फरायसा खन्थाइखौ आवरायलांदिनि। फरायसा खोमसिखौ होस्रांग्रा सोरांखौ लाबोग्रा जेनिबो गाहाय नों फरायसा। हारिनि गेदेर उन्दै बिदा फंबाय बिब' बिनानावखौ चिठि लाबोयो नों फरायसा। संसारनि दावराव दावसि थावरिनो हाया नों गोसो जायो सुस्रांलांनो। बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि साननाय मावनाय गासैबो सैथो गासैबो गोथार नों फरायसा। फेलें खालामा नों गुरुनि थिननाय मावनायाव गोसो गुदुङै आवगायलाङो थार खामानियाव। नोंनो जोंनि इसोर नोंनो जोंनि इयुन जोलै नों फरायसा। आंनि खन्थाइ आवरायनाया बेनो लोगोफोर। आंनि खन्थाइ आवरायनायाव गोरोन्थि जालाङोब्ला आंखौ निमाहा होनांगोन। आं नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायहरयो। मानो होनोब्ला आङो दाहाय खन्थाइ आवरायनायाव गोदानखौनो बुंजायो। आं सिगांहाय खन्थाइ आवरायनायाव आयदायाव आं मोनफेराखैमोन आरो दासो आङो खन्थाइ आवरायनो होननानै आखायाव लादों। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनांगोन जाहाथे आङो जेब्लाबो मोजां खन्थाइ नोंथांमोननि सेराव आवरायनानै दिन्थिनो हायो। आंनो अननायनि बोर साबस्रि हरनांगोन जाहाथे आंबो सासे मोजां खन्थाइ आवरायगिरि जानो हायो। नोंथांमोना आंनो अननानै बोर साबस्रि हरबानो जाबाय आरो आंखौ सापर्ट खालामलांबानो जाबाय। आरो आंनि खन्थाइ आवरायनायखौहाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो कुन्जा बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना। आंनि खन्थाइ आवरायनाय आयदाखौ दिनैहाय बेखिनियावनो दोनथ'फैनाय जाबाय लोगोफोर। थेंक इउ।